एबार से नो एसटी नो रेस नहीं, एबार सीधा धनुक चियाड़ी से बिंधो। রুনিকাটা বন খাজনা আক্রমণ করে দুষ্কৃতিকারী শাস্তি দিও लेवड़ा फंसी दियो मादार बहन। हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससियेल भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा। आं नोंथांमोनखौ खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नायलां। थांनाय समाव जोंहा जिनाखि सासे इउटुबार नङा होमबा, बेखौहाय मैदोम नङा होमबा, मैदोमखौहाय जिनाखि थांनाय समाव पुलिसफ्रा मानो हमनानै लकआपआव सोनायमोन नङा होमबा, मानि थाखाय लकआपआव सोनायमोन बिथाङा बुंदोंमोन जाहैबाय माने सावथाल आदिबासिफोरखौहाय माने जोंनि आथिं सिङाव था बिदि होननानै मानि एसटिनि दावराव जाबाय थादों होननानैहाय माने बुंदोंमोन, मोनसे भिडिअ बानायदोंमोन नङा होमबा। दा बेवहाय बिनि गोरोन्थिनि थाखाय बिथांखौहाय जेलाव सोदों हमनानै। ओमफ्राय दिनैनि थारिखआव नोंथांमोना नैबेखौ नाय, माने बियो जाहैबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जाहैदों। माने एबार माने डाइरेक्ट बोरलाजोंसो गावगोननो आरोखि। ओमफ्राय माने आरो बागानाव माने दरमाहाखौ बारायैनि थाखायबो माने बोरलाजोंसो गावगोन होननानै बिथाङा बुंदों। अब्ला दिनैनि थारिखआव बिथांमोन बायदिखौ मानो एरेस्ट खालामनो हायाखै आसाम सरकारालाय, आसाम पुलिसालाय मानो बिथांमोननि सायाव माने एक्सन लायाखै? आरो सासे मानसिया बुंबावदों जाहैबाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। सासे मानसिया बुंबावदों जाहैबाय माने जोंहा दावराव देख्रेबना दाखालि जेनेबा मा होनो फरेस्टफोरजों सावथालफोरजों दावराव जानायावहाय मोनसे माबा होदोंमोन आरोखि नङा होमबा। दा बेवहाय माने दा बेखौ लानानै सासे सावथालानो नङा होमबा, बियो बुंनो जाहैबाय माने बिमा बायदिसिना बिमाखौ माने गाज्रि खामानि मावग्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो। दिनैनि थारिखआव बेफोरबायदिखौ एक्सन लानांगौब्रा जोंनि गोलाव गिदिरफ्रा। दिनैनि थारिखआव बर'आ बेसिबां गाहायाव गोग्लैसोनानै दङ, बिसोरनि आथिं सिङाव थानो मानो दरखार नङा होमबा। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। से नो एसटी नो रेस नहीं, एबार सीधा धनुक चियाड़ी से बिंधो। तो जोहार गाइस, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट से उम्मीदपुर दी हमारे बहुत बছর से नो एसटी नो रेस। एसटी हमारे दिबई लगी नगदे মানে বাগানকে মজদুরি পাড়া বলকে ইतना হালা করলি কংগ্রেস সরকার আলে, কংগ্রেস সরকার 50-60 বছর রাজ করলে কোনো ফায়দা নাই হলে আদিবাসী জাতিকে যখন লোমকে দেখকে পার করে দিলে বিজেপি সরকার আলে, বিজেপি সরকার বানালে, বিজেপি সরকার 10 বছর রাজ করলে বলে भी আমাদের नो एसटी नो रेस করতে দিন গেলে। लेकिन এবার नो एसटी नो रेस কোনো করে দরকার নাকি, এবার सीधा धनुक चियाड़ी ओलाओ और धनुक चियाड़ी में तीर बिंदो। जय जोहार, जय आदिवासी। এবার से लेवड़ा फंसी दियो তোর বাপেকের মাটি না শালা কি বড় বড় কই আছে। লেওড়া ফাঁসি দিও। আপোনাৰ ইলেকশ্যনৰ সময়ত কিবা আপোনাৰ ডিষ্টাৰ্ব হৈ আছে নেকি আমাৰ তৰফৰ পৰা? মাদা বেহেন बसड़ीवाला नुकु nyele babang नुकु चेक कुछ का कना इन लहर के लेकर है कना जे बेचो लेkan दुश्मन आरो को है कोई दरिया सपा सपी इन लहर के लेकर है कना जे नुआ हुई kan तो नुकु बेचो को टारगेट पड़ाएगा आर उन nyele kita bang नुकु abu babut re abu तो bang माने कोई को अरेस्ट जो kan उनको विरुद्ध रे नुकु को रिलीज ना तबे kan नुआ भितरी रे abu चलान खाए नुआरे मूल रहे जुदी abu साव लिखाए तबे दुश्मन तो आदिवासी कना नुकु रे दुश्मन तो आदिवासी कना ओना खातिर दिगे नुकु को मेने कना जे फांसी दियो या किबा करिब एटा अपनार काम होय लेवड़ा अपनार काम होय नेকি এটা সব সময় কিবা আপনি আপনার লোকের মানুষের টার্গেট করে আছে কি এটা কি ফাঁসি দিয়ার কিবা অর্ডারটো আপনি দিব নোৱাৰে লেওড়া কবাল আপনি দিব পারে নেকি একটু সব কিবা আইনৰ হাতত আছে একটু আইন হিচাপে কি কৰিব কি নকৰিব একটু সব এইটোই জানে তাৰপিছত কিবা ফাঁসি দিব পাৰিব কি আপনি সরকার নাকি না একটু আপনি যদি কিবা রেলি করিব না কিবা করিব ধারণা করিব কি করব 5-6 জন মানুষ দিয়া ইমান সাহস ইনহার গিলে কা থাকে না যে নুকু বেচো জাহানার কি সুসি কুসিন্দ্রা পড়ায়া আর আবু তো উনকা তো বুগু উনকাই কো বান্দো বেচো ইলেকশন হুই বাসে জানা কি হুইও
मेनखान जस्ती कहते नुकु चेदा अब को टारगेट कना चेदा जहाना रैली को हुआ धरना को हुआ से इमान प्रोग्राम मीटिंग सिटिंग को इमान पे को हुआ चेदा नुकु मिचो कोई टेका बढ़ाए पे बापे बढ़ाए तार माने हुई कना आदिवासी दुकु महाशक्तिशाली कना जखन नुकु को चाबा तबे का नोआ ब्रिटिश दो अब राज हुआ ओना ये तगी नुकु दो सब समय को विरुद्ध बढ़ाई कना ओना ये तगी नुकु दो चिल को ताप का बढ़ाए हैं पहले आई नहीं एनर्जी बुझो पे नुकु दो अड़ी बड़ी जित कना को अड़ी दिन खोई नी खोई तो बा 1996 को डेथ अभी ते जाना हुई कना नुकु बड़ी जित खातिर तगी नोआ को अशांति तो हुई कना शांति चिता बा हुई कना अशांति चिता हुई कना चिता जे नुकु 1996 को और साथ को लड़ाई है अदो नोआ लड़ाई हुआ तो था ना और वो बक्को बकी दड़िया 30 सब को फिरा नोआ को कोई तो बर्चम नुकु आरते को बर्तावा और हो को बर्ताव चुको सरकार तुली लड़ाई हुई कना नुकु ने मिचो अकोई का ताई अब्ला नोंथांमोना नुबाय नङा होमबा जोंनि बर'आ मानो आथिं सिङाव थानांगौ बिसिनि सिङावलाय आथिं सिङाव थानो दरखार गैयाना हो दिनै सासे गिदिर मानसिखौ बा सासे दैदेनगिरिखौ नङाबा बेफोरबायदि राव बुंनाया मोजां जायाखैना नङा होमबा दिनैनि थारिखआव बिमाजों उन्दुग्रानो एकदम माने बिनानावनि एकदम गाज्रि सोदोब बुंहां जाबाय माने बेलेग बुंबाय आरोखि ओरैबायदि लासिं सिं नङा होमबा दिनैनि थारिखआव बेफोरबायदिखौनो एक्सन लायाब्ला थांनाय समाव जोंहा जिथुनाखि बर'नि सासे इउटुबार मैदोम बसुमतारी बेखौहाय माने जोंनि आथिं सिङाव था एकदम नोंसोरखौ बेफोरबायदि मावगोन खालामगोन होननायनि थाखाय बिथांखौ केस होदों माने सावथालफ्रा बा आदिबासिफ्रा बिथांमोनखौहाय केस होनायावहाय माने आसाम पुलिसा हमदों दिनैनि थारिखआव बैफोरबायदिखौ जोंनि बर'नि दैदेनगिरि बा बर' हारिनि नङा होमबा मोनसे आफाद नङा होमबा गोबां आफाद दङ दिनै बैसोरबायदि माबाया मा होनो केस होनांगौब्रा एफआइआर होनांगौ दिनै एफआइआर होआलासिनो बेबायदि हगारदावनायावनो माने बर'आ दिनै गाहायावसो गोग्लैलांगासिनो बैसोर सावथाल आदिबासिफोरमोन बायदिया दिनैनि थारिखआव केस होयो जोंनि बर'आ माबा मोनसे बाथ्रा बुंबानो माबा मोनसे बुंफ्लांबानो केस होयो जोंनि बर'नि सायाव नाथाय जोंनि बर'नि माखासे बर' रायजोखौ दैदेनग्रा बर' हारिखौ दैदेनग्रा बर' कालचारखौ दैदेनग्रा बैसोरबायदि मानसियाबो जोंनि बर'नि सायाव सोरबा माबा मोनसे बुङोब्ला जोंनि बर'आबो केस होनांगौ बिसोरखौ दिनैनि थारिखआव मानो केस होआ मानो सिरि थायो आरो बेल' नङा गोबां भिडिअ दङ जों ससियेल मिडियाआव नुयो जों सासे इउटुबार बा जों सासे भिडिअ क्रियेटार हिसाबै जों नायनानै थानो हाया बैसोरनि बुंनायखौ जों मानो बुंजानांगौ जोंनि हायावनो जोंनि न'आवनो जोंनि जायगायावनो जोङो थानानै गुबुन मानसिया जोंनि न'आव फैनानै जोंनि हायाव फैनानै जोंनि हायाव थाफैनानै थाखा फैसा खामायफैनानै न'खर खुंनानै दिनैनि थारिखआव जोंखौनो दादागिरि जोंनि सायाव देखायोब्ला जोंनि बर'आ मानो दिनैनि थारिखआव खौसे गैया दिनै बेफोरबायदि खौसे गैयैनि थाखायनो दिनैसिम माने गुबुन जाथिजों गाख्लायजागासिनो गुबुन जाथिजों बखिजागासिनो गुबुन जाथिजों नासयजागासिनो जोंनि बर'आ मा भटार्सनि थाखायसो जोंनि बर' लिडारफ्रा भटार्सनि थाखाय गुबुन जाथिखौ मानो जेबो एक्सन लाया गुबुन जाथिखौ मानो जेबो बुङा दिनै गावनि लाबा लाबखौसो नायो जोंनि बर' लिडारफोरा माने दिनै जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सोरां बिसोर उदिगार होनांगौबा माने बुंनांगौ जे बेफोरबायदि बुंनायखौ एसे एक्सन ला होननानै नङा होमबा बैसोर बुङोब्लासो ना खामानि जागोन नालाय बैसोर बुङाब्लाथ' बोरै खामानि जानो नङा होमबा दिनैनि थारिखआव जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि गोबां गोरोन्थि दङलै थांनाय समाव जोंहा इउपिपिएल सरकारनि माबायाबो प्रमद बर' सारमोन बायदियाबो गावनि भटनि थाखाय बै गुबुन जाथिखौ नङा होमबा जेबो बुङामोन दिनैनि थारिखआव बिटिसि सरकाराबो मानो जेबो बुङा दैदेनगिरिया मानो जेबो बुङा बुंनांगौब्रा एक्सन लानांगौ जेन जोंनि मानसिखौ बिसोरो एक्सन लायोब्ला केस होनानै हमहैयोब्ला बैसोरनि मानसिखौ एक्सन लाना केस होनानै हमोना जेलावसो सिथोब साफा हमो बर'खौ गाज्रि बुंग्रा बर' दैदेनगिरिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों बुंनानै सोंखारिनाय बैफोरबायदि खालामगोन बैफोरबायदि मावगोन होननानै गोबां बुङो जों गोबां नुयो फेसबुक नायब्लानो जोंनि बर'खौ रायनाय फेसबुक नायब्लानो एकदम गाज्रि भाषा बुंनानै जोंनि बर'खौ सोंखारिनाय नोंथांमोना मा सानो दिनैनि थारिखआव जोंनि बर' लिडारफ्रा भटनि थाखाय दिनै रावखौबो जेबो खालामा गुबुन जाथिखौ बर'जों बर'ब्ला खिन्थु दानो दानलायगोन सुलायगोन नों बिपिएफ आं इउपिपिएल होनलायनानै बर'जों बर'आ दानो होसोलायगोन खिन्थु गुबुन जाथिखौ मानो फंसेबो राव बुंनो हाया आं बेखौसो बिराद सानबाय थायो जोंनि बर' लिडारफ्रा एसे खौसे जादो नङा होमबा जिखियानो जा गावजों गाव नांलायब्लाबो खमलायब्लाबो जोंनि बर'आ साननैसोल'
नांलाय खमलाय जायो खिन्थु जोंनि बर'आ गोरोबफिनलायलायो नङा होमबा थिग बेफोरबायदिनो आङो लुबैयो दिनैनि थारिखआव जोंनि बर' लिडारफोरखौ सोरखौबा माबा मोनसे बुङोब्ला बा बर'खौ सोरखौबा माबा मोनसे खालामोबा जमायै एक्सन लानांगौ अब्ला लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो नोंथांमोना नोंथांनि साननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दाबाव ओरैबायदि आं दुखु मोन्दों बेफोरबायदिखौ नुनानै बेल' नङा बिराद दङ माने बर' हारिखौ रायनाय बर' हारिखौ गाज्रि बुंनाय बैफोरखौ एक्सन लानांगौ आरोखि अब्ला लोगो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय